खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय प्रमद बर'नि बियाब तामुलपुर बियाबाव गुलि गावनाय जाथाय बिजेपिनि मावथिफोरा गुलि गावनायनि सन्देह जोखोम जानो गोनां जादों सोनाब कुमारिखाता प्राइमारिनि UPPLनि आफादगिरि धरनीधर बर' आरो राजु बसुमतारी बिथांमोना जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपिनि गं 6 गारिया मोनाबिलि समाव गिदिंथिंबाय थादोंमोन बेखौ नुनानै UPPLनि मावथिफोरा सोंथि खालामहैदोंमोन बेनि उनावनो गारिनिफ्राय ओंखारनानै जेरै हागौ एरै UPPLनि मावथिनि सायाव गाग्लोबदों गरनै ब्लेंक फायारबो गावदों होननानै फोरमायथियो बुजानायनि मादाव UPPLनि साथामा गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों होननानैबो खौरां मोननाय जादों माखासेया खर'आव सुथे जानो गोनां जादों आरो माखासेया मेगनाव जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बुग्राफोरा बिजेपिनि गोजाखा गासैखौबो सिनायखायो होननानै फोरमायथिदों जेराव BTCLCCनि चेयारमेनबो दंमोन आरो गार्डबो दंमोन बेनिखायनो गारिनि सिङाव MCLA बिजित गोराखौबो थानायनि सन्देह खालामदों UPPLनि मावथि मददगिरिफ्रा जायनाखि गुलि गावलायनाय गेदेर जाथाय जानानै थांबाय बेयाव थारैनो सोरबा गेदेर दैदेनगिरिनि आखाइ थानो हागौ होननानैबो सन्देहखौ खालामो UPPLनिफ्राय जाथायखौ लानानै पुलिस थानायाव FIR होनाय जादों होननानैबो फोरमायथियो गोजोन गैयै बेबायदि थासारि सोमजिहोनो नाजानायनि हेंथा पुलिसा जाहाथे गोख्रों राहा लायो बेनि थाखाय दाबिखौ खालामो ओजोंहाय जोखोम जानांनाय UPPLनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ GMCH देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों आरो बिथांमोनखौ BTCनि बारग' गाहाय आरो तामुलपुरनि UPPLनि बिजाथि प्रमद बर' बिथाङाबो थांनानै लोगो हमहैनानै खौरां लादों राजखान्थिया मोनसे फालांगि बायदि जालांनो हमबाय गिबियाव रां गारनानै बिसायख'थि गेले बेनि उनाव देरहानाय लोगो लोगो गोबां रां जाय राङा रायजो राजानि थाखाय बे रांखौ मोनफिनजोबगोन अदेबानि इलेक्शनाव जेसेबां रां बाहायगोन देरहायोब्ला बे रांनि 4-5 गुन बारा मोनगोन बेनिखायनो रां गारनानै देरहानाया जोबोद गोनांथार नङासै नाथाय बे कालचारा जोंनि हादरखौनो गाहाय फारसे लांगासिनो दङ थिग बेबायदिनो बिसायख'थिनि माखासे घन्टासो सिगां अरुण कुमारआ बिजनी विधानसभा बियाबाव रां राननो फैनायनि अजद होदों UPPLनि मावथि मददगिरिफोरा BTCनि बारग' EM सिंहराम बर'नि न'आव बिजनीनि BJPनि बिजाथि अरुण कुमारआ फैनानै बिथांनि न'आवनो जिरायनानै गावनि आखाइजों ओनसोलनि सुबुंफोरनो रां रानदों होननानै अजदखौ होयो UPPL दोलोनिफ्राय अरुण कुमारआ जेरैखि जाया देरहानो थाखाय रां रानदों होननानै अजदखौ होयो ओनसोलाव दसेनि थाखाय दुंहाव थासारि जायो उनाव बिजनी पुलिसा फैनानै थासारिखौ सामलायफैनो हायो बिजनीयाव गोबां बिसायख'थि जालांबाय नाथाय बेबायदि थासारि माब्लाबाबो जाफेराखै होननानैबो UPPLनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि बिजनी विधानसभा बियाबाव BJP आरो BPFनि गोबां भटारफोरानो BJPनि बिजाथि अरुण कुमारखौ मदद होनो गोसो गैयैखौ नुबोबाय थानाय जादों जायनि जाहोनाव BPFनि गेजेरावबो गावस्रा गावस्रि जानायखौ नुनो मोननाय जादों अरुण कुमारआ गुबुन जायगानि बिजाथि जानायनि थाखाय लोगोसे अरुण कुमारनि माखासे आखल आखुफोरखौ बोजबनो हायाखै गोबां सुबुंफोरानो बिथाङा NDAनि बिजाथिब्लाबो देरहागोना बेसेबां रोखा बेखौ बुंनाया गोब्राब मानोना BJPनि बिजाथि जानायनि थाखाय BPFनि मुस्लिम भटारफोरा NDAआव भट होनाय नङा बेराफारसेथिं BPFनि बर' भटारफोराबो अरुण बिथाङा BJPनि आरो गुबुन हारिनि जानायनि थाखाय बिथांखौबो मदद होनो गोसो गैयै बेफोरबायदि थासारि सोमजिनायखौ बिजनीयाव नुनो मोननाय जादों आरो बर'आ बर' हारिनि बिजाथिनो भट होगोन होननानै गोबाङानो सावरायनायखौबो नुनो मोननाय जादों आसामावबो गोबां नंखाय भटार हाबदों नामा गंसे नखराव 4ल' भटार दङ नाथाय 12 सिनाय मोनै सुबुंनि मुंखौ बे नखराव सोफादेरदों जायखौ नखरनि सोद्रोमाफ्रा रावखौबो सिनाया होननानै फोरमायथिदों आरो 12 गुबुनखौ सोफादेरनायजों दा बे नखराव गासै 16 भटार जाबाय होननानै फोरमायथिदों कामरुप मेट्र'नि थागिबि नीलाक्षी शर्मानि नखराव बेबायदि गिख्रंथाव जाथाया जादों होननानै फोरमायथिदों 35 नं विधानसभा बियाबनि सिङाव गोग्लैनाय नीलाक्षी शर्माया फोरमायथिदों दि गावसोरनि नखराव 4ल' भटार दङ नाथाय सिनाय मोनै 12नि मुंखौ बे एखे गंसे नखरावनो सोफादेरदों जायखौ नखरनिया रावबो सिनाया होननानै फोरमायथिदों आंनि नखराव बेबायदि जादोंब्ला गुबुननि नखरावबो बेबायदिनो गिथावनाया जादों जानो हागौ बेनिखायनो बेनि सायाव इलेक्शन कमिशन अफ इन्डिया आरो कामरुप मेट्र'नि दिशा जाहाथे गोख्रों जायो बेनि थाखाय खावलायो मानोना बेयो मोनसे सिरियास मेटार होननानैबो फोरमायथियो बिथाङा
ओजोंहाय बरपेटा रेलवे स्टेशनावबो हरखाबै सुबुंनि होंगो दोंगो यूपी बिहार झारखंडनिफ्राय लोब लोब सुबुंफोर फैदों बिथांमोनहा गुबै आसामनि थागिबि नंगौना नङा बेखौ लानानै सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा खौरांगिरिनि सोंथियाव गोरिब जानायनि थाखाय असमिया राव रोङा होननानै यूपी बिहारनिफ्राय फैनायखौ हिन्दी रावैनो फोरमायथिनानै लादों दावबायारि बिथांमोनहा ओजोंहाय कंग्रेसनि दिसपुरनि बिजाथि मीराबर ठाकुर बिथाङाबो यूपीनि नंखाय भटारखौ आई कार्डजों लोगोसे हमनो हादों जोंनाव भटारफोर दङ भट होहोनो खाबु दङब्ला नोंथांनियाव भटखौ होहोगोन होननानै मीराबर ठाकुरनिसिम सासे एजेन्टआ फैदोंमोन होननानै फोरमायथिनो गोनांदि यूपी बिहाराव नंखाय भटजों देरहाबोदों होननानै कंग्रेस दोलोआ सिगांनिफ्रायनो अजदखौ होबोदोंमोन गमामायैनो कंग्रेसनि अजद होबोनाया सैथोमार नामा बे साननो गोनां जानानै फैदों 13थि बावखुंग्रि फोरबोआ खुंजानो थांगासिनो दङ बयनिबो आंगो बावखुंग्रि फोरबोखौ फैगौ 2 अक्ट'निफ्राय लानानै 14 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि हरिनागुरियाव खुंफुंनाय जागोन BTC सरकार हारिमु बिफान आरो गेलेमु बिफाननि बानजायनायाव 13थि बावखुंग्रि फोरबोखौ खुंनो थांगासिनो दङ क'क्राझाराव थानाय हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोआवनो बे बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि हाबाफारिजों खुंनाय जागोन जेराव बर' हारिनि दोरोङारि गेलेनाय मोसानाय जानाय लोंनाय बायदिखौ दिन्थिफुंनाय जागोन बिसायख'थिखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायावनो हिंसायारि जाथाय थिग बेबायदिनो मरियनीनि बीजेपीनि रुपज्योति कर्मीनि मददगिरिफोराबो गाग्लोबनायनि अजद मरियनीनि जागदुवार ओनसोलाव गाग्लोबनाय जाथाय पाब्लिक पार्टीनि बिजाथि डक्टर ज्ञानाश्री बारायनि मददगिरि बिथांमोनहा मेडिकेलाव थांगासिनो दंमोन बेयावनो गारि होबथेनानै बुग्लिदों होननानै अजदखौ होदों बेनि उनाव गाग्लोबजानाय सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों उनाव बिथांमोनखौ जरहाट मेडिकेल कलेजाव थिसनथाय होनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों थिग बेबायदिनो शिबसागरावबो बीजेपीनि मददगिरिफ्रा गाग्लोबदों होननानै अजदखौ होदों आइजोफोरजों लोगोसे नखरनि साथामा बेरायनो थांदोंमोन बेयावनो साथामखौबो गाज्रियैनो बुग्लिदों होननानै फोरमायथिदों जाहोनाव बिथांमोना उनाव देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनजानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों बेबायदिनो दासान्दि बिसायख'थिखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायाव दुंहाव थासारि आरो दिनैनि दिनाव भट होनायाबो जागायजेनबाय बिसायख'थिनि सानसे सिगां गंसे गारिनिफ्राय हमनो हादों लाख रां बिसायख'थिनि सानसे सिगांसो नांगलभाङायाव चिरां पुलिसआ गोख्रों सेबनायाव गंसे एल्ट' गारिनिफ्राय 2,13,000 रांखौ हमनो हादों बे रांखौ मानि थाखाय लाबोदों आरो बहा लांगोन बेफोरनि सोमोन्दै नांगौ बायदि फिननाय होनो हायैनि थाखाय रांखौ जब्द खालामनायजों लोगोसे रां लानानै फैग्रा सुबुंखौबो पुलिसआ हमनानै लानानै थांदों सोंनाय फिननाय लानो थाखाय हादरसानि बिसायख'थियाव जाफेरै बा खोनाफेरै जाथाय बिसायख'थिनि सानसे सिगां उदालगुरिनि कंग्रेसनि बिजाथि सुरेन दैमारि बिथाङा कंग्रेस दोलोखौ एंगारनायजों लोगोसे टिकेटखौबो नेवसिबाय जेबो मदद मोननो हायैनि थाखायनो बिथाङा दोलोनिफ्राय रिजाइन होनायजों लोगोसे बा दोलोखौ नागारनायजों लोगोसे टिकेटखौबो नेवसिदों होननानै फोरमायथिनानै लादों बिथाङा खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों